खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै आं दङ नैबे प्रमिला मेदामनि न'आव मोनसे समनि आसामनि मन्त्रि बावैसो सान सिगां बिपिएफ हानजानिफ्राय जितु फैगौ एमपि बिसायख'थिनि बिजाथि महरै बिथांनि मुङाबो सेथि जायगायाव दङ। दिनै मुखुब समनि गेजेरावबो जोंजों दान्दिसे सम होनायनि थाखाय आरोबाव साबायखर होबावबाय समनि रादाबनि न'खरनिफ्राय। आं बे खोथाखौ सोंनो लुबैदों दिनै बिपिएफ हानजानिफ्राय सासे गागि दैदेनगिरि बिसायख'थिनि थाखाय मेदामनि मुंखौ जोङो गिबि सिरियाव नुनो मोनबाय। दा थारैनो बे हानजानि डिसिसन साथामनि मुंखौ जों नुदों। बे साथामनिफ्राय सोर सासेया मोनगोन बेखौ मेदामाबो बुंनो हाया। बे निस्सय नोङो 100% बे बिजाथि महरै मोनमारोब्ला बेसेबां थियारि गेलेनो थाखाय? खुलुमबाय, साबायखर बावबाय आङो नोंथांमोनखौ आंनिफ्राय बेक्तिगत भाबै अपिनियनखौ मोनथिनो थाखाय फैनायनि थाखाय। दा आंबो रायजो राजानि सिगाङाव फंनैसो बुंनो लुबैदों जे आङो नंगौ इलेक्सनखौ बहुत बार गेलेबोबाय, 8 बार जाबाय इलेक्सन गेलेनाया। एमपिनि इलेक्सनजों नैबे लास्ट इलेक्सनजों 8 बार जाबाय। दा बिदिनो गेलेयै गेलेयै दा नैबे एमपिनि इलेक्सना फैगासिनो दं। बेवहाय माने आंखौ मोजां मोनग्रा माखासे सेक्सन थाबाय, बिसोरबो लुबैदों आंखौ गेलेजानो। खिन्थु आङो फोरमायदों बयनोबो जे बे इलेक्सना माने एथ' गोरलै नङा। दा जोंहा रावहाबो फैसा गैया। दा फैसा गैया हिसाबै माने आंहाथ' गैखाला, फैसा गैखाया। दा बे हिसाबै आंहा माने गावनि सायावनो आंहा माने माबा गैया, माने मा होनोमोनलाय बेखौ, भरसा गैया। दा आं जे इलेक्सनखौ गेलेनो हागोन बिनि थाखाय आंहा गावनि सायावनो भरसा गैया। बेखायनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा पेनेलिस्टआव आंनिखौ 1 नम्बर होदों। थेवबाबो आं बिथांखौ जानायबाय, आं जिहेथु गेलेया, आंनि नामा ओंखारफाबाय, गतिके होआबा मोजां जागौमोन होननानै आं बुंनाय जादों। बिथाङा होबाय, बेखायनो धन्यबाद। रायजो राजाया माने बिथाङा आंखौ 1 नम्बराव होनाय मथे आंखौ मोजां मोनग्राफ्रा लुबैखागोन। बायदिसिना करनानिफ्राय फैदों, गेलेनांगौ गेलेनांगौ होनदों। खिन्थु आं बयखौबो बुजायजोब्बाय जे एथ' गोरलै नङा बे इलेक्सना, बा थै-थां जुजिनांगौनिसो बाथ्रा जाहैबाय। आखायाव फैसा गरसे गरनै थानांगोन। बे हिसाबैनो माने आं बयखौबो बुजायनानै दा सन्थुस्ट' खालामबाय। सोरबा सोरबा माने आंनि सायाव गाज्रि भाबै कमेन्ट होदोंनो। आं बे फंबायफोरखौ आङो फोरमायहरनो लुबैदों जे नोंथांमोना गिनो नाङा आंखौ लानानै। आं बुजियो, माने जिखि जाया मानो आंहाबो मोनसे समाव मोनसे लुबैनाय दंमोन। जुदि थाखा फैसा थायोबा आलादामोन। खिन्थु आङो दख'ना गाननानै पार्लियामेन्टआव थाङोब्ला जाथिखौ परिचय होनायनि क्षमताखौ मोनगोन, परिबेसखौ मोनगोन। बे हिसाबै आंहाबो लुबैनाय दंमोन। दा मोनसे खोथाया बे जों फिल्डनिफ्राय बा रायजो राजानि जिथु अनसायनाय, मेदामखौ सासे बिमा माहारि हिसाबै रायजो राजाया मोननो लुबैनाय बे फिल्डनि एक्सपिरियेन्सजों आं बुंदों। मोनफ्रोमबो समावहाय थाखा फैसा देरसिन नङा। दा जोंहा बेहाय जाथि हिसाबै मोननो लुबैयो। खिन्थु बे नैबे एमपि बिसायख'थिया जोंनि जाथिखौ लानानैल' जों देरहानो हाया, बेबो राइट। दा बे बेलायावहाय दा बुंखाबाय थाखा फैसा गैया होननानै, खिन्थु आं बे बाथ्राखौनो आरो फिन बुंबावदों, थाखा फैसाया मेटार नङा। रायजोआनो माने नारसिनथारोब्ला गेलेया होनना एभयड खालामथारगोन नामा मेदामा? आंहा जिहेथु गोहोआनो गैथारला जुजिनायनि, माने दानि परिबेसा ओरैबायदि परिबेस, गोहोआथ' गाव हारसिं गोहोआ जाया, दं, गोहोआ हारसिं जाया। रायजोआसो गोहोखौ होगोन। रायजो दा मेदामखौ रायजोआ मोजां मोनो हिसाबै मोननो लुबैदों, बेखौसो बुंनो थांदों। आं बेखौनो बुंदों, माने थाखा आं फैसाया बेखौबो मेटार नङा। सिमान खालामनानै लाबाय आरो निमाहा बियो जायफ्रा आंखौ मोजां मोनो, बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो बै आंनि समर्थक, आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो। जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा। हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथांनि
बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों बेखायनो धन्यबाद रायजो राजाया एसे भरसा खालामदों आंनि सायाव भरसा खालामदों जाथिया किसुमाना भरसा खालामदों सासे दखना गानग्रा माने BPF नि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जाथिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधि दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि दा जितु मेडामा बुंबाय थोंजोङै माने गेलेला बादिखौनो बुंनाय जाहैबाय दिनै थोंजोङै नैबे जोंनि समनि रादाबनि गेजेरजों गासै रायजो राजा नायगिरिफोरनिसिम दा फैबाय थानाय बिसायख'थियाव सासे पार्टिनि माने मस्ट सिनियर दैदेनगिरि हिसाबै निस्सय बै समावहाय खामानि मावनांगौआ बांहैगोन दा बे बेलायाव माने सासे बिमा माहारि हिसाबै निस्सय फिल्डआव ओंखारगोन आं ओंखारगोन आङो माने खस्थ' खालामगोन खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन गोदोबो सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो दा दिनै जोंहा BPF आ बहुत माबायाव क्राइसिसआव दं गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो जौसे जौखोन्दो फोथायनाय दङ देरहागोन होननानै BPF फैगौ औ आंहा फोथायनाय दं खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने BPF खौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय सानसेयाव बहनैयानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि दा बिजनेस कमिटियाबो जिहेतु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला बेखौ जों नुनो मोनदों आरोखि आरो प्रतिथ' जाथियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जातिनि सायाव खामानि मावनो स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय बेंगलि सेल दाबाय आदिबासि सेल दाबाय राजबंसि सेल दाबाय गुरखा सेल दाबाय बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामदों दा गोजोननाय थाबाय मेडामनिसिम जोंजों माने दान्दिसे सम होनायनि थाखाय दिनै जोङो बांद्राय गोलाव बे राजखान्थिनि बाथ्राबो सावरायनाय नङा फैबाय थानाय समाव जोंनि मेडामनि जोंनि मस्ट सिनियर लिडार आबसु आन्दलननिफ्राय लानानै दिनै मेडामा बुंखाबाय गोलाव सम माने आन्दलनाव नांबोनानै दिनै नैबे स्टेटाससिम दंफैयो जों फैबाय थानाय समाव मेडामजों आरोबाव बेबायदि मोगा मोगि लागोन दिनै जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों